खुलुमबाय लोगोफोर दिनै आं मोनसे दख'नानि कालेक्शन नोंथांमोननिसिम लानानै फैदों दिनैनि जाहैबाय दख'नाया माथानि आखाइजों पियर दानाय आरोना माइदिनि दख'ना ओमफ्राय आङो देखायलांबाय थानोसै लोगोफोर नै सिगाङावनो दङ अरेन्जनि आरोना गेजेर गेजेर आगर लाखावनाय फिसा फिसा आगर नोंथांमोना नायनो हागोन बिराद मोजां आरोना आखाइजों पियर दानाय मेसिनावबो नंखाया आखाइनिनोखा ओमफ्राय नायनो हागोन नै बिराद मोजां अरेन्ज फसायदोंबा नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो दङ सिम्पल प्लेन बिदर आरोना ब्लु कालारनि नै नायनो हागोन सोरबा सोरबा फसायोना ब्लु कालारखौ बिराद मोजां नुयो गानबाथाय आरो ओमफ्राय नै नायनो हागोन बे जाहैबाय गांसे आरो बियो दंबावो नै बे गांसे बिदना गांनै दङ ओमफ्राय नै नायनो हागोन बिराद मोजां मोजां थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय माइदिनि दख'ना जुदि गाननो गोसोबा आरोना आरो दंबावो नै बेलाय बे गांसेबाव बेहा दहायनि बायदि आगर लाखावनाय ओमफ्रायहाय आगर गुबै बिराद मोजां आरोना ख्रोम दानाय बेनो जाहैबाय नै मा होनगोन बेखौ गोमो बुरि नामा बेबायदि कालार आरोना मबाइलाव एसे बेलेगबो नुनो हागौ नाथाय रियेलाव बिराद मोजां ओमफ्राय आङो फुरबाय थाला बिदिनोखा नालाय जेनेबा आगर गैखाया बेनिया बेनो आरोना माबायदि नुदों कमेन्ट खालामहरदो आरो थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय ओमफ्रायहाय आगर गुबैयावहाय आगर लानाय आरोना गेजेर गेजेर बिराद मोजां बेबो आगर गिदिर गिदिर जायफ्रा मोजां मोनो नै बेबो गांसे बिराद मोजां बेबो आगर गुबैयावहाय गेजेर गेजेर आगर लानाय आरोना आगर गल गल बिराद मोजां मा आगर होनगोनथाय मोनथिलायलांला आङो आरो दंबावो बिदि आगर लानाया नीला कालारनि नै ब्लु कालारनि बिराद मोजां बेबो आगर गुबैयावनो आरोना नै आगर गुबै बेबो मोजाङै नायनानै लाबानो जाबाय मबाइलाव नुवाबो जानो हागौ ओमफ्राय आगर गुबैयावहाय आगर लानाय आरो दंबावो नैबेहा आगर गुबै जानाय नङा जास्ट ओरैनो माबानाय आरोना आगर दानाय आगर गुबै नङा बियो माइदिनिनो गासिबो बिसोरो ओमफ्रायहाय दंबावो आरो दहायनियानोखा नैबेबो मोनसे कालार आरोना बे आरो मोनसे दंबावो नै कालारा नैबे बिराद मोजां बेबो गानबा सिम्पोल बिराद समायखागोन आरोना नै मेरुन कालार मोनसे बिराद मोजां थ' लोगोफोर बेखिनियानो दिनैनि भिडिअआ नोंथांमोना मोजां मोनदोंबा थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय पियर माइदिनि आरोना थ' एसेनोसै बाय बाय